दुंहाव थासारि फैनायनि इसारा कमतापुराव आरोबाव गोदानै उदखारि हान्जानि जोनोम। ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै जिसिएल मुंनि गोदान हाथियार दैग्रा उदखारि हान्जानि जोनोम जादों कमतापुराव। खौरां बिजोङाव बिनिनो मोनसे नुथाय। केएलअ आरो सरकारनि गेजेराव गोजोन गोरोबथा सावरायनायनि फिथायखौ मोनाब्ला हाथियार लानानै फिन सोमावसारनायनि हुमखि होदों गोदानै जोनोम मोननाय उदखारि हान्जा जिसिएलअआ। नमस्कार, मैं राजदीप कोच ग्रेटार कोचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशन जिसिएल। मैं आज के एटाई कबार चाम जेटा आमार सरकारों लगत आलोचना हो आछे केएलअर लगत ओइटा जुदि साक्सेसफुल ना हय आमार जिसिएलर যতগুলা চেংৰা চেংৰি আছে आमार जिसिएलर চেংৰা চেংৰি हाथत অস্ত্র দিবলৈ আমি বাধ্য হমেলা। नमस्कार। दुंहाव थासारि फैनायनि इसारा कमतापुराव आरोबाव गोदानै उदखारि हान्जानि जोनोम। ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै जिसिएल मुंनि गोदान हाथियार दैग्रा उदखारि हान्जानि जोनोम जादों कमतापुराव। खौरां बिजोङाव बिनिनो मोनसे नुथाय। केएलअ आरो सरकारनि गेजेराव गोजोन गोरोबथा सावरायनायनि फिथायखौ मोनाब्ला हाथियार लानानै फिन सोमावसारनायनि हुमखि होदों गोदानै जोनोम मोननाय उदखारि हान्जा जिसिएलअआ। नमस्कार, मैं राजदीप कोच ग्रेटार कोचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशन जिसिएल। मैं आज के एटाई कबार चाम जेटा आमार सरकारों लगत आलोचना हो आछे केएलअर लगत ओइटा जुदि साक्सेसफुल ना हय आमार जिसिएलर যতগুলা চেংৰা চেংৰি আছে आमार जिसिएलर চেংৰা চেংৰি हाथत অস্ত্র দিবলৈ আমি বাধ্য হমেলা। नमस्कार। दुंहाव थासारि फैनायनि इसारा कमतापुराव आरोबाव गोदानै उदखारि हान्जानि जोनोम। ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गानाइजेशन सुंद'यै जिसिएल मुंनि गोदान हाथियार दैग्रा उदखारि हान्जानि जोनोम जादों कमतापुराव। खौरां बिजोङाव बिनिनो मोनसे नुथाय। केएलअ आरो सरकारनि गेजेराव गोजोन गोरोबथा सावरायनायनि फिथायखौ मोनाब्ला हाथियार लानानै फिन सोमावसारनायनि हुमखि होदों गोदानै जोनोम मोननाय उदखारि हान्जा जिसिएलअआ। नमस्कार, मैं राजदीप कोच ग्रेटार कोचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशन जिसिएल। मैं आज के एटाई कबार चाम जेटा आमार सरकारों लगत आलोचना हो आछे केएलअर लगत ओइटा जुदि साक्सेसफुल ना हय आमार जिसिएलर যতগুলা চেংৰা চেংৰি আছে आमार जिसिएलर চেংৰা চেংৰি हाथत অস্ত্র দিবলৈ আমি বাধ্য হমেলা।